14 नं समस्तिनि सिङाव सान्तिपुर प्राइमारिनि जानानै गासैबो प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम बेलासिनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय। मोनफ्रोमबो बुथ कमिटिनिफ्राय बेहाय नुजाथिफैनो हानाय बिथांमोननिसिमबो प्राइमारिनि जानानै साबायखर जासिबाय। बे समाव 14 नं चिरां दुवार बे समस्तियाव जोंहा केन्डिडेटखौ लानानै गोबां बेले बेजे जानायखौ जोङो नुदों। ससियेल मिडियानि गेजेरजोंनो जा बा माखासे ग्रुपनिजिम खालामनानै बिथांमोनहा MP, MLA एबा गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनिसिम टिकेट बिहैनाय बेखौ जोङो खोनानो मोनदों। नाथाय पार्टिनि डिसिप्लिनखौ लाखिनानै पार्टिनि माखासे डिसिप्लिनजों थांनायखौ जों सान्तिपुर प्राइमारिया लुबैयो। जाहाथे सेन्ट्रेल UPPL हाइकमान्डआ जायखौखि जोंनो 14 चिरां दुवाराव केन्डिडेट हिसाबै हरा, जोङो सान्तिपुर प्राइमारि जानानै जों सेन्ट्रेल हाइकमान्डआ हरनाय जे केन्डिडेट जों बिनिनो जानानै खामानि मावगोन। जों लुबैदों जाहाथे जोंनि 14 नं चिरां दुवाराव ग्रुप वाइज खालामनानै आमोखानो फैथारनांगौ, फोरलायानो जाथारनांगौ बेबायदि डिमान्ड खालामनाया जाहाथे जाया आरो बियो मोजां लक्षण नङा। पार्टिनि मोनसे डिसिप्लिनजों थांनाय जायाखै बेखौ जों सान्तिपुर प्राइमारिया नुहुरदों। बिनिखायनो फैबाय थानाय समाव सेन्ट्रेल हाइकमान्डआ जाहाथे 14 नं समस्तियाव रायजो राजानि मोजां खामानि मावनो हाग्रा जाय बिजाथिखौ दैथायहरोब्ला 14 नं समस्तियाव देरहासार जालांगोन, नैबेबायदि बिजाथिखौ नायनानै जाहाथे हाइकमान्डआ बिजाथिखौ सायख'नानै जोंनि समस्तियाव दैथायहरो बेखिनिखौ आङो लुबैयो। आरो जोंहा जोंनि गेजेरावनो माखासे बिजाथिफोरखौ माने डिमान्ड खालामहैनाय जाहाथे बियो जानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव। बिदि जायामोनब्ला मोजांमोन। जोङो सेन्ट्रेल हाइकमान्डनि निर्देशजोंनो जोङो ज' सोलिलाङोमोनब्ला साबसिन जागौमोन होननानै आंहा फोथायनाय दङ। इयुनाव जाहाथे बेबायदि दाजाथों आं बेखिनिखौ गुरैयै खावलायो। 14 नं समस्तिनि सिङाव सान्तिपुर प्राइमारिनि जानानै गासैबो प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम बेलासिनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय। मोनफ्रोमबो बुथ कमिटिनिफ्राय बेहाय नुजाथिफैनो हानाय बिथांमोननिसिमबो प्राइमारिनि जानानै साबायखर जासिबाय। बे समाव 14 नं चिरां दुवार बे समस्तियाव जोंहा केन्डिडेटखौ लानानै गोबां बेले बेजे जानायखौ जोङो नुदों। ससियेल मिडियानि गेजेरजोंनो जा बा माखासे ग्रुपनिजिम खालामनानै बिथांमोनहा MP, MLA एबा गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनिसिम टिकेट बिहैनाय बेखौ जोङो खोनानो मोनदों। नाथाय पार्टिनि डिसिप्लिनखौ लाखिनानै पार्टिनि माखासे डिसिप्लिनजों थांनायखौ जों सान्तिपुर प्राइमारिया लुबैयो। जाहाथे सेन्ट्रेल UPPL हाइकमान्डआ जायखौखि जोंनो 14 चिरां दुवाराव केन्डिडेट हिसाबै हरा, जोङो सान्तिपुर प्राइमारि जानानै जों सेन्ट्रेल हाइकमान्डआ हरनाय जे केन्डिडेट जों बिनिनो जानानै खामानि मावगोन। जों लुबैदों जाहाथे जोंनि 14 नं चिरां दुवाराव ग्रुप वाइज खालामनानै आमोखानो फैथारनांगौ, फोरलायानो जाथारनांगौ बेबायदि डिमान्ड खालामनाया जाहाथे जाया आरो बियो मोजां लक्षण नङा। पार्टिनि मोनसे डिसिप्लिनजों थांनाय जायाखै बेखौ जों सान्तिपुर प्राइमारिया नुहुरदों। बिनिखायनो फैबाय थानाय समाव सेन्ट्रेल हाइकमान्डआ जाहाथे 14 नं समस्तियाव रायजो राजानि मोजां खामानि मावनो हाग्रा जाय बिजाथिखौ दैथायहरोब्ला 14 नं समस्तियाव देरहासार जालांगोन, नैबेबायदि बिजाथिखौ नायनानै जाहाथे हाइकमान्डआ बिजाथिखौ सायख'नानै जोंनि समस्तियाव दैथायहरो बेखिनिखौ आङो लुबैयो। आरो जोंहा जोंनि गेजेरावनो
माखासे बिजाथिफोरखौ माने डिमान्ड खालामहैनाय जाहाथे बियो जानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बिदि जायामोनब्ला मोजांमोन जोङो सेन्ट्रेल हाइकमान्डनि निर्देशजोंनो जोङो ज' सोलिलाङोमोनब्ला साबसिन जागौमोन होननानै आंहा फोथायनाय दङ इयुनाव जाहाथे बेबायदि दाजाथों आं बेखिनिखौ गुरैयै खावलायो।